हेलौ लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ दिनैहाय आमथिसुवा ना लोगोफोर बयबो आमथिसुवानि थाखाय मोजाङै मोजां दङ बेनिफ्राय दायो जोङो आनारस जानो नागिरदों लोगोफोर आनारस खानानै दायो आनारस खानो फैदों आङो नै रानिजों आंजों रानिया बिराद सान्दुं गोसाथार साथाखौ मानो गारबोखो मामि र' आं साथाखौ लायनि आयु सान्दुङा ओरैबायदि गोसा दिनैहाय न हमदे साथाखौ सान्दुं गोसाथार माइसुं बेरोहाय सान्दुङाव साथा हमनांगौ र' नों इयावनो थाथ'दो आङो खाहरनोसै दे मामि नायलांबाय थादो नोंथांमोनहा दिनैनि आंनि भिडिअखौ नै आं आनारस खानोसै लोगोफोर ओइ नै आनारसआ मोनना दंखायो नै नायना दोनखादोंमोन आङो आमथियाव जागोन होननानै ओमफ्राय दाख्लैयो थाइनै जाखांबाय बेनिफ्राय दिनैहाय थाइसेल' मोननानै दङ थाइसेखौनो जानोसै खाहरनोसै जि सुब्रेब्रेथार नै आयदाय सुवा आखायाव हाबोहाय आयु खाखांबाय नै आङो बेनिफ्राय नैबेयावहाय गोथां थाइसे दङ नै गोथां ओइथिंजायबो गोथां थाइसे दंबावो थ'द' मामि थ'द' न'आव थांसै थ' न' सिङाव थां बाब आनारस खानो फैनाया नों बेयावसो आराम जिरायना थाफैदो सियाराव हो साथाया लादो साथाया आहा लानोसैनो नङाबा दे माबा दे देहाय इसर सेन्देल गाननायाबो इसे गोबाव नोंना दे लाना फैदो आं थांसै औ साथायासो बेसेबा गिदिर मानसि आरो फिसासा थाइजौबो हाननोसै आं लोगोफोर दानिया नै थाइजौआ नै जोंहाना थाइनैखौ खानसै नै आयौ आथाया आयौ बिथिं सिरिलांखो खननोसै दाना नै दाना खान्थालबो दङ लोगोफोर आं थाइजौखौ हाननानै लाबोबाय बेनिफ्राय नै आनारसबो बेनिफ्राय नै खान्थाला बायनाय न'नि नङा बियो बेनिफ्राय दाना हानोसै खान्थालखौ दाननोसै आनारसखौबो लेमनोसै थाइजौखौबो हानोसै जानोसै दिनैनि आमथिसुवाया बेनो जागोन जोंहाना नै फिथाइ जानाया बेखिनियानो आरो दाननोसै दाना खान्थालखौ दानग्रोनोसै आङो जि आथा दंखायो नै आथाया र'नो अयथासार आथा बरहाखा खान्थाला लाबो थावना माबाखौ गोथांखौ लाबो दाना दानखावनोसै आं आमथिसुवानि खान्थाल लोगोफोर
Kla. Video hon nữa đấy. Ang short video à nên là bạn này đừng. Short video itu jangan ada. Bu phun nữa, hor em mami à phun nữa. Lấy. Nâng na gung rai bực quỳ lấy cô cả bằng mình sẽ thật đừng hả số này. Kau sudah beli pula atia. Mà mình số này nó cô cả san đúng cái xíu. Bị thun là gấu sữa cô cả mình lấy vậy. cô cả luôn bắt thấy bị gì con thun nữa mà. Ông con bắt đi bị gì thun này cái bắt thấy cô cả mình chả mà mía. Bro, ayang zina cái nama mình thật thôi. Mình sẽ zina nó có được bao? Ang nữa jangan mana kau. Ini siapa? Na. Rồi, xin cái năng. Ayo, ang halahai. Gửi gulai lang bay khanthal jano ne. Khanthalaनो गोरलै दबसो नै बायनाय नालाय गोरलैखौ मोनबाय निफ्राय न'आवबो खान्थाल दङमोन खिन्थु गोरलै होननानै जायाखैमोन आरो न'निखौहाय बिनि थाखायनो बायदोंमोन नै ओमफ्राय आरो गोरलैखौनो मोनफिनबावबाय थेवबो जानोसै आमथिसुवानि नामाव गोरलैबाबो एसे जासाब जायो फिसाफ्रा खान्थाल जानो जागासिनो न'निया जोंहाना आमथिसुवा बायबासो जाजायो नैबो गोरलैयानो नै बारा आमथिसुवा बायबासो रागौमोन बियो थाइजौखौ लेमनोसैलाय दाना नै थाइजौआ गेसावबो गैमारा आखुनि जि मोजां आयौ थाइजौआ गोथाव मोदोमलायदोंहाय मोदोमदों ना आनारसाबो फांखाखौ ओरैजे लाबोआख' ओरैजे फिदिंना हरनि र' एसे नांबाय नांबाय है नाङाखै जायो नामा आहा बानलु जागोनहाय बानलु थुफ्लेना लाबाय लोगोफोर जानोसै दाना गोथाव बरिया फिसाफोरजों जा इन्टारेस्ट जानोसैलाय आमथिसुवानि नामाव नानिया बानलु जानाङा दे मा नै नोंना आनारसा जानो आइथिंखौ लांब्रा एसे आइथिंखौ होथेबायना नानिखौ दावखो 저도 다 가야. लामाया न' सिङाव थांनो नागिरदों लामाया sembar sana sariko baban थाबोनो लांथारनांगौसोमोन एकदम सिथाबनानै खोमसिसो जाफैबाय जोंखौ हाथाबाय आनारसखौ जागासिनो दङ Mamir kalap, Boria, Janina, Titi, Testina, Titi, ini, Kantal, Ketahuan negeri lebih bisa, masih negeri dok, kau bisa saja, Dang mana?
Burbok. Adem ya? Không bisa. Hajo. Jangan kok. Kita ke ditar. Gaya. Saya? Kar mèo năng được. Lô cái nào ra? Bây giờ không ra. Lô cái nào ra nữa? Khăn tháo cái dần đó mà. Mà có dần à? Ăn nào rồi. Ăn sao sống khít cái này. Mai chị play you. Nhưng mà không có tôi xin được bữa. Cứ đi thật nè. Xong mình lại. Tapi na begitu terhadap nako. Anu sana. Yang tadi jak macam. Tidak. Sao tidak? Sao lah? Chúng ta luôn hưởng không phải mang nhà chân ạ. Cho xuống mấy thằng này chứ mình. Ăn chuyện này cứ cấm ra vậy. Và vào trong group lên này đã cười ra ha. Ai cũng sát được. Luôn đó. Untuk group lên này gì? Untuk bay mà khỉ. Sao này à? Lúc bay sao này à? Rồi mấy giờ có xin như khăn thật lấy mà lấy. Xin dân đi phải nữa. Nghe bay chính các bạn. Sao này chính xác lên rồi. Boria. Bandu. Mà bà ăn nào là bà vui bà mình xuống lấy sao lại? Mà sao lại? जाखांबाय नै लोगोफोर दानिया बरिया गोथावनो गैला जाजोबबाय नै खान्थाला मोनसे मोननै थाबाय आरो खान्थालखौहाय जाजोबनो हायासै जोङो इनिफ्राय गथ'फ्राबो जाखांनानै खारलांजोबबाय गैला नै इनिफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय इनिफ्राय जाय नोंथांमोनहा सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैया आंनि भिडिअखौ गोदानै नायदों साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौबो लाइक खालामदो शेयार खालामनानै होदो बाय बाय बिदिब्ला लोगोफोर